फैलाखौ नायनो फैनायफ्राथ' नुबाय दा थांनो हासिगौ आरो थांबायना लोगोफोर नैबे फैला आदानि डायलगखौ आं नोंथांमोननो एसे खोनासंहोनो गोसो जादों आरो लोगोसे आङो दहाय फुङावहाय मिउजिक भिडिअ आरो शर्ट फिल्म आपल'ड होदोंमोन नोंथांमोना साननो जानो हागौ बिथाङा बेखौहाय मालायनिफ्राय डाउनल'ड खालामनानैसो ओरै आपल'ड होदों नाथाय बेफोरबायदि खोथा नङा लोगोफोर नोंथांमोनाबो बे आंनि आपल'ड होनायखौ नुनानैहाय नोंथांमोना मानसिफोरनि शर्ट फिल्मफोरखौहाय डाउनल'ड खालामनानैहाय रि-आपल'ड होनो हागौ बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ सांग्रांथि हरनो सानो आङो बेफोरबायदि बिना पारमिसनावहाय आङो बेखौ आपल'ड होनाय जायाखै आङो जायनाखि बे शर्ट भिडिअ खालामग्रा बे बिथांनावहाय पारमिसन बिनानैसो बेखौहाय आपल'ड होनाय जादों बेफोरबायदि जेबो नङा मानो होनोब्ला बिथांनि चेनेला गोमाबायानो होनजायो मानोना बिथाङा चेनेलखौ लगइन खालामफिननो हायाखैनो दा लगइन खालामफिननो हायैनि थाखाय बिथाङा भिडिअखौ आपल'ड होनो हायाखै बेनिखायनो आङो बे भिडिअखौहाय आंनि चेनेलावहाय होनाय जादों बेनो आरो नोंथांमोना बेफोरबायदि मालायनि भिडिअखौ जेबो दाखालाम आङो बुंहरखायो आङो बेखौहाय जायनाखि अनार बिनिफ्राय पारमिसन मोननायखायसो होदों मोनसे खोथा जायनाखि बे चेनेल गोमाजाबाय आन्दायबाय माने लगइन खालामनो हायाखै बै बिथाङा दा बिराद खस्थ' दङ दा बैखौ लगइन खालामनो हायैखाय मोनसे गोदान चेनेल खुलिनानै लाफिनबाय बियो दा बे चेनेलाव इसिबां रायजो राजानि सापर्ट मोनाखै अननाय मोनाखै बेनिखायनो आङो बेखौबो नोंथांमोननो खिन्थानानै होलांनो सानदों नोंथांमोना बिथांखौ थांनानै सापर्ट खालामनो अननानै मानोना बिथाङा शर्ट भिडिअ बानायनो बिराद गोसो दङ नाथाय रायजो राजानि अननाय मोनैयावहाय दा बिथाङा दावगानो हायाखै दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना थांनानै बिथांखौ सापर्ट खालामहैफिनब्लानो जाबाय दा बिथाङा गावनि फुराना चेनेलखौथ' लगइन खालामनो हाखायाखिसै दा लगइन खालामनो हायैलाय बिथाङा गोदान चेनेल खुलिनानै लादों बिथाङा बेवहाय आबुङै खामानि मावसिगोन होननानै बुंदों आङो लिंकखौबो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दा आङो मोनसे फैला आदानि डायलग नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों बेखौ खोनासंखांनायनि उनावहाय नोंथांमोना थांनानैहाय बिथांनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामहैब्लानो जाबाय आरो बिथांनि भिडिअफोरखौ बिजिर खालामहैब्लानो जाबाय आङो दासिमबो ओंखाम जायाखै दासो थांनायसै टाइमा जाबाय 2टा दिनैथ' आंनिया सुटिमोन जाहैबाय दा लोगो मोनगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आङो बिनिफ्राय नोंथांमोनजों नुजाफिननाय नंला बे बेगखौहाय आङो बेरायनाय समावहाय पावार बेंक बायदिसिना सोनो होनानैहाय लानाय जादों बे बेगनि दामा 495 लादोंमोन बेनो आरो थेवबो गोसोआव ओरै सानदों साला बे जायगानि हिनजाव लांबाथ' थाब थाब फैनो मोननाय नङा गोबाव गोबावजों फैनो मोनगोन इयाव बिखुनजोजों बिराद अनजागोन ओरैबो सानलायलांदों आङो बे इलेक्सननि मिटिङाव माबा दारि खेबजां खेबजां खुगाया जुमाय मोनामनायफ्रासो आर'नाइ फालि सोदोंमोन नोंथांमोननि जायगायाव सासे हिनजाव मानसिजों आर'नाइ फालि सोजादों गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों सिन्दुर फोनदोंना फोनाखै नायस्लाबलाय लाङासैलां जायखिजाया हाबा जानायबाबो आजिखालिलाय मा गोदानबो दिनावलाय गोदान बोथोरावलाय खथ' रं नाम्बारजों खारफालाङो गोसोखौ बिराद मोजां मोनदां आर'नाइ फालि सोजानानै दा जियानो जा अखाबो हासिगोन जाहैबाय बहुदानो बेवहाय सानदोङो फैलाखौ नुफेराखैहाय मोगथाङाव मबाइलावसो नुबाय थायो नायथारनांगोन ना खोब सम्भब फैलाखौ नायनो फैदों दा ओंखायनो आं ओरैसो बुंनो लुबैदों फैलाखौ नायनो फैनायफ्राथ' नुबाय दा थांनो हासिगौ आरो थांबायना फैलाखौ नुनो नायनोबो फैनायफ्रा थांबाय बे खेबसे आखाइ खबनानै होदो बै उनखैजाय खबाखैनो जे नोंथांमोननि बे जायगानि चिरांनि क'क्राझारनि गोबां सिख्लाफ्रा दानिया मा होनो मास्टार प्रफेसारजों हाबा जालाङो सोरजों हाबा जायो मिथिबाय माने मास्टारफ्रा 40निफ्राय 50,000ल' दरमाहा मोनो सासे प्रफेसारा 70,000निफ्राय 1,20,000ल' दरमाहा मोनो बे 1,20,000 मास मोनसेयाव दरमाहा मोनग्रा साख्रियालाजों नोंथांमोननि बे जायगानि सिख्लाफ्रा हाबा जालियानो सोरजों हाबा जायो मिथिबाय बै बिटिसि सेक्रेटारियेटआव मावनाय पियन सुखिदारफोरजोंसो हाबा जायो मानो हाबा जायो मिथिबाय सानसेयाव 10,000 थाखा मोनोब्ला मास मोनसेयाव बेसेबां जायो 3 लाख थाखा
गतिके सासे प्रफेसर 1 लाख दरमा मोनग्राजों हाबा जालिया मालाय दा नोंसोरनो खोन्थाबाय आं सिख्लाफोरखौ सोरबा सेक्रेटारिनि पियन स्पिडार नायनो फैदोंबा नायनो फैसालि खारफालांखा नङा होमबा जोंबो दिनै सोलायनायनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोफादों जोंबो सोलायनायखौ लुबैदों आर्टिस्टफ्रा परिबर्तनखौ लुबैदों आर्टिस्टफ्रा मानो लुबैदों जों 2015 सननिफ्राय नैबे 5 बोसोरनि माबाखौ जोङो सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टआव RTI खालामदों जों गासै 100% डिटेल्स माबाखौ रिपर्टखौ मोनजोबाखै जिखिनि मोनदों जों बेयावनो मोननो हादों जे नुनो हाबाय बै सिनेमा डिपार्टमेन्टनि फैसाखौ कालचार डिपार्टमेन्टनि फैसाखौ मा खालामदों बिसोरो BPF नि EMफ्रा बै EM नि PFफ्रा गावनि हिनजावनि नामावसो स्किम माबा सिनेमा बानायनायनि नामाव फैसा दिहुनदों बोसोरसेयाव खेबनै खेबथाम 4 लाख थाखा 5 लाख थाखा गावसोरनि हिनजावनि नामावसो सिनेमा दिहुननाय नामाव दिहुनदों जोङो मोनाखै रायजो राजा नोंथांमोन जों आर्टिस्टफ्रा रावबो मोनाखै बेबायदिनो साफा सानै मानसिफोरनो आर्टिस्टफोरनो IBS नि नामाव 10,000 15,000 जिखिनि होदों बेखौबो सोरनो होदों BPFफ्रा गावसोरनि वर्कारफोरनो जों रावखौबो सिनाया रावबो आर्टिस्ट नङा 10,000 15,000 थाखाखौबो बिथांमोना बेबायदि राननानै लादों दा ओंखायनो नोंथांमोननि सिगाङाव जों बेफोर गासै डिटेल्सखौ जेलानिखि 100% रिपर्टखौ मोननो हागोन बेखौ जोङो प्रेस मिट खालामनानै बेखौबो जोङो रायजो राजाफोरनो खोन्थानानै होनो नागिरदों आरो बिनि सायाव जोङो FIR होनो नागिरदों बेबायदिनो मेथाइ खननायफ्राबो परिबर्तन जाबाय थादों आरो जोंनिया गोदो जोङो माबायदि खनोमोन दा माबायदि खनो नङा होमबा गोदो बै दिंखिजों माइ सौनाय समाव बै माबा मादैमोना माबायदि खनोमोन गेजेर गलदम माइ सौदों आंनि बिखायाव बेबायदि खनोमोन दाथ' दिंखि गैला दा मा दङ माइखौ माजों सौवो मेसिनजों सौवो नंगौना मिलावसो सौवो मिला माबायदि गाबो दुब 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 होननानै बुङो दा माबायदि खननांगोन माइ सौनायनि मेथाइ रोजाबोब्ला हायना मुलि 6खौ नायदों नोंथांमोना बै फैलाया बिमायनि फिसाजों मोसानाया माबायदि खनखो बेयाव दुब दुब दुब